नमस्कार সকলো ইছলাম ধৰ্মাৱলম্বী ৰাইজলৈ আগন্তুক ৰমজান মাহৰ কাৰণে আজি মই 37 নং ধনশ্ৰী সমষ্টিৰ এজন প্ৰাৰ্থী হিচাপে সকলো ৰাইজলৈ আল্লাই যাতে ভাল ৰাখক জাতি বা ভাষা ভাষীৰ সকলো ৰাইজৰ মাজত যাতে শান্তি সম্প্ৰীতি আৰু ভাতৃত্ব যাতে আমাৰ মাজত বজাই ৰাখে ইয়াৰ কাৰণে সকলো ইছলাম ধৰ্মাৱলম্বী ৰাইজলৈ আন্তৰিক শুভেচ্ছা আন্তৰিক সেৱা নমস্কাৰ মই জনাইলোঁ। दा बर्तमान सारा पृथिवीयावनो कर'ना बेमार तथा COVID-19 जि भाइरास बेजों एफेक्ट जानाय हिसाबै जोंनि भारतजों लोगोसे BTD ओनसोलावबो बिनि प्रभाबा गोलैफैदों। दा बर्तमान जोंनि BTD एबा BTR ओनसोलाव बे कर'ना भाइरासजों एफेक्टेड जानाय दासिमहालागै पजिटिभ ओंखाराखै अब्लाबो भारतबर्षनि मोनसे सासननि सिङाव थानाय हिसाबै भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु सेकेन्ड टाइम थांनाय 14 एप्रिलनिफ्राय फैगौ 3 मेसिमहालागै लकडाउन जि डिक्लेयार खालामदों। दा बे डिक्लेयार खालामनाय हिसाबै दा गासै बे आसामजों लोगोसे जोंहा BTR ओनसोलनि रायजो राजा गासैबो भारतनि प्रधान मन्त्रिनि खावलायनाय बायदि हुकुम होनाय जे लकडाउन बेखौ फालिनानै दिनैसिमहालागै जथेस्थ'खिनि दुखु खस्थ' जानानैब्लाबो जानाय लोंनायनि आंखाल जादोंब्लाबो दिनै गाव गावनि न'आवनो थानानै गावनि रैखाथिनि थाखाय जिउनि रैखाथिनि थाखाय बा बेमारखौ बारग'होनांगौनि थाखाय दिनै गासैबो सुबुं माहारियानो गाव गावनि न' एबा बाउन्डारि सिङावनो दङ। नाथाय जोंहा नैबे BTC एबा BTR ओनसोलाव थांनाय 4 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिया बिसेसकै नैबे COVID-19 एबा कर'ना भाइरासनि थाखायनो दिनैसिमहालागै मोनसे गोनो गोथो परिबेकआव दङ। दा माब्ला जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया। सरकाराबो दिनैसिमहालागै बिनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै आरो स्पेसियेलि इलेक्सन कमिसन अफ आसाम बे बिफाननिफ्रायबो माला जागोन इलेक्सना मा जागोन बिनि सोमोन्दै दिनैसिमहालागै जेबो डिक्लेरेसन होनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय नैबे BTC गभर्नमेन्टआ थांनाय 2015निफ्राय फैगौ एप्रिल मासनि 27 तारिखसिमहालागै जि सासननि भार दङ। दा बे सासननि भारा फैगौ 27 एप्रिलाव जिहेतु जोबसिगोन। दा जोबनायनि उनाव बे अट'मेटिक बेवहाय मोनसे जे गणतान्त्रिक गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि सासना जोबगोन। दा गोबां दोलजों लोगोसे पार्टिफोरजों लोगोसे आंबो नैबे 37 नं धोनस्री समष्टिनि सासे UPPLनि बिजाथि हिसाबै जुदि 27 एप्रिलनि गेजेराव
जोंनि बे बिसायख'थिया जुदि जायाब्ला बियो डाइरेक्टलि बेवहाय गणतान्त्रिक मोनसे रिप्रेजेन्टेटिभ गभर्नमेन्टनि आखायाव जिथु थाहैनाय नंलिया। ओंखायनो आं सासे बिजाथि हिसाबै आं बेखौ लुबैगोन बा बेखौ खावलायनो सानदों जिहेतु बे कनस्टिटिउसन 6 शेड्युलनि कनस्टिटिउसननि दफानि मथे जुदि बेवहाय बिसेस करि स्पेसियेलि मानिबा मोनसे परिबेकनि खारनाव बेयाव जुदि गभर्नमेन्टनि सासना जुदि जोबोब्ला गणतान्त्रिक गभर्नमेन्टनि सासना जुदि बेयाव गैया जायोब्ला बा बेवहाय परिबेकआव माबा मोनसे खारनाव बेयाव राजनिति भाबे हें जुदि जानानै थायोब्ला बियो गभर्नरनि आखायाव बा गभर्नरनि सासनाव डाइरेक्ट थाङो। बेबायदि दफा हिसाबै भारतनि संबिधान बा संबिजिराव जितु लिरखानाय दं। ओंखायनो आं लुबैगोन जे बेवहाय जितु बे गणतान्त्रिक गभर्नमेन्टआ बा बर्तमान जाय बिथांमोना दिनै गणतान्त्रिक भाबे 2015निफ्राय नैबे 2020 मायथाइनि 27 एप्रिलसिमहालागै जि सासन खालामदों दा बिथांमोननि सासना बेयावहाय जोब्बाय आरो जोबहैसिगोन आरो बिथांमोनहा दिनैहाय मिडियानि गेजेरजों बिथांमोननि सानैसो दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जे बेखौ 6 मान्थनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ होननानै जि दाबिबाय थादों मिडियानि गेजेरजों दाबिनायखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय बे जोंनि थाखाय गनायथाव नङा होननानै आं सानदों आरो जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया। मानो होनोब्ला बिथांमोनहाबो दिनैहाय नैबे थांनाय 4 एप्रिलाव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट मथे बिथांमोनाबो दिनै बेवहाय बिसायख'थियाव बादायनो थाखाय सासे बिजाथि हिसाबै बिथांमोनहा जेसेबांखिनि दिनैहाय दैदेनगिरिफोर दं चिफखौ लानानै सोरबा डेपुटि चिफ EM बा MCLA बिथांमोनहाबो दिनैहाय सासे बिजाथि हिसाबै दिनै बेवहाय नमिनेसन फाइल खालामना दोनदों बा बेवहाय माने कड अफ कन्डाक्टनि रुल मथे बिथांमोननि आखायाव जितु दिनैहाय गभर्नमेन्टनि फुल गभर्नमेन्टआ दिनै सासना जितु गैखाला इलेक्सन माबायानो दिनै बेखौ सालायगासिनो दंखायो सासन खालामगासिनो दंखायो। ओंखायनो बिथांमोननि आखायाव सासननि भारखौ होनाया खुनु जुक्ति थाहैनाय नङा आरो बेखौ जोङो गणतान्त्रिक भाबे बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनोब्ला बिथांमोनाबो जिहेतु बेवहाय सासे बिजाथि हिसाबै बेवहाय गावखौनो मोनसे समस्थियाव गसंखानाय हिसाबै बिथांमोना ओंखायनो जेरैबायदि गावसोरनो सासननि भारखौ एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै 6 मान्थ एक्सटेन्ड 6 मास बा 6 दान बारायनानै होनांगौ होननानै बुंनाया बे खुनु जुक्ति नङा आरो बे जों बेखौ गनायनो हाया। आरो गणतान्त्रिक भाबे जिहेतु बेहाय मोनसे इलेक्टेड बडिया बेयाव फैगौ 27 एप्रिलनि गेजेरावनो जोबहैखासिगोन। ओंखायनो जोबनाय लोगो लोगो बेनि सासननि भारखौ आङो थोंजोङै आसामनि जाय रायजो बेंगिरि गभर्नर बिथांनि सासननि सिङावनो लांनायनि जिहेतु संबिधानाव जिहेतु लिरखानाय दं बेयाव गणतान्त्रिक भाबे जुदि सरकार गैयाब्ला बेवहाय गभर्नरानो थोंजों सासन खालामनो हायो होननानै बेयाव कनस्टिटिउसन माबायाव जितु लिरनाय दं। ओंखायनो बे मथे जाहैनायखौ आंबो खावलायदों आरो दाबि खालामदों।